एबसुनि 3 घन्टा सुबुं खुद्रि सारनाय हाबाफारि आखायाव बायदि लिरनाय प्ले कार्ड लानानै सोमावसारदों एबसुआ दुलाराय रायजो नाङै गावबा गावनि जिल्ला गाहाय मावखुलियाव खुद्रि सारदों एबसुआ अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो दिनै अदालगुरि सहरनि बिखायाव थानाय विष्णु राभा क्रिस्टि संघ नब्लाङाव 3 घन्टानि सुबुं खुद्रि सारनाय हाबाफारि लादों। बे बिथिङाव जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे ग्राउन्ड रिपर्ट दिनै थारैनो जों बुंनांगोन जितु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गावसोरनि जेंनाफोरखौ लानानै दिनै फिन खेबसेबाव आरो दिनै खुद्रि सारनाय हाबाफारि लादों। थारैनो जों बुंनांगोन दिनै रायजो नाङै दिनै गुबुन गुबुन जिल्लानि जितु मावफुमा बे मावफुमाफोराव दिनै जिल्लानि जि गाहाय मावखुलि बे मावखुलिफोराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बायदि रोखोमनि जितु गावसोरनि डिमान्डफोर दङ बा जि दाबिफोर दङ बे दाबिखौ लानानै दिनै 3 घन्टा जि सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि नैबे विष्णु राभा क्रिस्टि संघ आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनायाव दिनै बेयाव जि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 3 घन्टा जे खुद्रि सारनाय लादों आरो बेयाव जितु मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर'आबो बाहागो लादों। थारैनो नैबे समाव आङो आंनि केमेराफोरजों बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जितु बेयाव दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबिफोर बे दाबिफोरखौ मोनफुंनांगौनि सार्थ'आव बा बिथांमोना बे बिथिंखौ लानानै दिनैनि सानाव जि बेयाव मोनसे धरना हाबाफारि लादों आरो बेयाव गोबां जितु बे दखरा आफादफोरनि बिबानगिरिफोराबो दिनैनि सानाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं मिथिनो नाजादों जितु मोनफ्रोमबो हाबाफारिनि सायाव आं आबुङै मिथिगोन जितु बेयाव आंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर'आ बिथाङा आচ্ছা मा बुङो जितु बे हाबाफारिनि गेजेरजों मा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 3 घन्टा धरनानि हाबाफारि लादों सिट इन डेमनस्ट्रेसन आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे गोलाव समसिम जि बर' मिडियामनि बर' फरायसालिनि जिखिनि जेंना दङ आरो जि जेंनाया जोंनि गुबै जेंना बेखौ जोबोद दुखुजों आरो रागाजों जोङो दिनै फिन बे गोदान बोसोर 2025आव डेमनस्ट्रेसन धरनायाव जों जिरायनो बाध्य जादों। जोङो सानसे ओंखाम जायाबासिनो बा दै लोङाबासिनोबो जों थानो हायो, खिन्थु खोथाया जाहैबाय जे सोलोंथाइया इडुकेसना मोनसे फान्डामेन्टेल राइट्स आरो राष्ट्रीय शिक्षा नीति नेशनेल इडुकेसन पलिसिनि आधाराव बिमानि रावखौ प्राधान्य होनाय जादों, जेराव भारतनि प्रधानमन्त्री भारतनि नखर मन्त्रिया बुंदों जे मेडिकेल आरो इन्जिनियारिंआबो बिमानि रावाव बा मादार टां मिडियामाव जानो मोननांगौ बा जानांगौ। दा आसाम जुडिसियेल सार्भिस जेराव CGM सेसन कर्टनि जाज सिलेक्शन खालामनाय जायो बा बिनि एन्ट्रेन्स एग्जाम जायो एग्जाम आरो हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव जायफोर जाज जागोन बिनि थाखाय बे एग्जाम जायो। दा बेयाव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' साबजेक्ट गैयैनि थाखाय गोलाव समसिम बन्सित जाना दं। आसाम सरकारखौ बुंबाय बर' रावा 8 सिडिउलाव सोसननाय राव रिकगनाइज मोननाय राव, फारसेथिं नोङो आसामनि लोगो सरकारि राव आरो एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जे 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बिनि आधाराव बर' रावा जिहेतु आसामनि सरकारि राव जाबाय, जुडिसियेल सार्भिसावनो जा जि सार्भिसावनो जा बियो एन्ट्रि जानांगौ, बिनिफ्राय जोंखौ बन्सित खालामदों। टेट आसाम सरकारा टेट खुंलिया, स्टेट टेट गैलिया, टेटआ बोसोराव खेबनै जायो। बे टेटआव लेंगुवेज 1 हिसाबै बर'आ गैया, जायनि थाखाय बर' मिडियाम स्कुलाव जुदि मास्टार जानांगौबा टिचार एपइन्टमेन्ट होनांगौबा टेटआव क्वालिफाइ जानांगोन आरो जुदि लेंगुवेज साबजेक्टआ गैयाबा जों टिचारखौ बहानिफ्राय मोनगोन। दा बे हाजार हाजार केन्डिडेटआ जोंहा बन्सित जानानै दङ। 101 हायार सेकेन्डारि जों आपग्रेडेसन बिदों, बर' मिडियामा क्लास 12सिम जाबाय, 95 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय जाबाय अलरेडि, खिन्थु बेयाव पस्ट ग्रेजुएसन गैया, टिचार गैया, एनादार 101 क्रिएट खालामनांगौ बा आपग्रेड खालामनांगौ।
35टा हाई स्कुल आदर्श दानांगौ बेखौ खालामनानै जागोन होननानै खोथा होनानै खालामाखै टिचार एपइन्टमेन्टनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन 10टा कलेज खालामबाय हाई स्कुल हाई सेकेन्डारि एलपि एमइ दिनै जायाखै आरो SCRTआव लेक्सारार थिसननाय सेबायाव स्कुल इडुकेसन जि बोर्ड दाबाय बेयाव माने एकाडेमिक अफिसार नांगौ टेक्स्ट बुकआव एकाडेमिक अफिसार नांगौ उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि गायसननायनि खोथा होदों दा बेयाव डिपार्टमेन्ट नांगौ पोस्ट क्रिएसन नांगौ डिब्रुगड़ इउनिभार्सिटि गुवाहाटी इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव डिपार्टमेन्ट आरो पोस्ट क्रिएसन नांगौ बिबि इन्जिनियारिं कलेजाव जोंनो माने एडिसनेल स्ट्रिम नांगौ पोस्ट क्रिएसन नांगौ गोबां 101टा माखासे दाबि जोंहा दङ थांनाय 3 बोसोराव 5 बारसो माइनास खालामनाय जाबाय सरकारा मावा होनना बुङा सरकारा हाया होननानैबो बुङा जाया होननानैबो बुङा जागोन होननानै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै खोथा होदों किन्तु माइनासनि उनाव माइनास ड्राफ्ट खालामनायनि उनावबो प्रतिश्रुतिखौ रैखा खालामालासिनो बे सम आरो टाइमखौ पास खालामनानै डिले खालामदों जायनि थाखाय जोङो गोसो गैयामोनब्लाबो दिनै जोङो फिन सिट इन डेमनस्ट्रेशनाव जिरायनो बाध्य जादों आरो बिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोङो खावलायदों नोंथाङा इन्टारभेनसन खालामनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय माने एक्सन लानांगौ आरो बिनि गेजेरजों बर' मिडियामनि जि जेनुइन इस्युसफोर दङ बे इस्युसखौ रिजल्भ खालामनानै जोंनि मिडियाम जोंनि लेंगुवेज आरो जोंनि जि एसपाइरेन्टफोर दङ बिथांनो मोनसे जास्टिस होनांगौ गणतान्त्रिक आन्दलन गणतान्त्रिक देशआव बयहाबो खालामनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय आफाद फरायसा आफाद बिनिख्रुइबो जोङो गिदिर गिदिर गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों आन्दलन खालामबाय बे दिनै जागायनाय बिनि उनाव सरकारा मा रेसपन्स होयो मैया टेलिफनिक माखासे डिसकासन जादों गभर्नमेन्टनि मन्थ्रि पर्यायनि अफिसार पर्यायनि टेलिफनिक डिसकासन खालामदों किन्तु बिथांमोना माब्ला सुस्रांगोन माब्ला मावफुंगोन बिनि टाइम बाउन्ड मोनसे शिड्युल होनो हायाखै आरो बेखायनो दिनै धरनाया टेलिफनिक सरकारजों डिसकासन जादोंब्लाबो जोंनि धरनाया दिनै कन्टिनिउ सोलिदों दिनै धरना जोबनायनि उनाव नेक्स्ट लेभेलाव जों डिसकास खालामगोन बिनि उनाव मा परिकल्पना मा धरनानि लेयार फैयो बिनि थाखाय जोङो घोषणा खालामगोन नंगौ जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ दिनैनि सानाव जितु जोंनि सिगाङाव फोरमायनानै होबाय बिथांमोननि जि 101टा जि दाबि बे दाबिफोरा दिनैनि सानाव सुस्रांजायाखै होननानै बुंदों आरो बे सुस्रांजानायनि थाखाय सरकारा गोबां खेब बिथांमोननो बाथ्रा होनाय जादोंमोनब्लाबो नाथाय दिनैनि सानाव जि बिथांमोननि जि दाबि बे दाबिखौ बिथांमोना सुस्रांनानै होआखै होनना बुंदों आरो बिनिखायनो दिनैनि सानाव बिथांमोना मोनफ्रोमबो जिल्लानि दाब दाब थावनिफोराव दिनै बेबादि जि सिट डाउन जितु डेमनस्ट्रेसन जिरायनाय जितु 3 घन्टा खुद्रि साननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनैनि सानाव बिथांमोना लानाय जादों होननानै बुंदों आरो बिथांमोना बुंबावदों जिहेतु बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजोंबो जुदि बिथांमोननि जुदि जेंनाया जुदि दिनैनि सानाव सुस्रांजायाबा फैगौ समाव बिथांमोना आरो बेबायदि मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनाव जोङो खालामगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों जोंबो हास्थायदों बे समाव रायजोनि जानानै जोङो फैबाय थानाय समाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु थांखि आरो नोजोर आरो बिथांमोननि जि दाबि बे दाबिफोरा सुस्रांजागोन नैबे समाव आङो बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय